Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायनो जासिबाय आंनि फिसाला गोजोनसारनि बार्थडे दिनै एसे मान ओरैनो डेक'रेट खालामदो ओरैनो एसेल' बारा नङा माने बिजाब फरायहोगोन आरोना दिनै जोंहा बाबुनि नामाव लोगोफोर नायलांदों भिडिअखौ जोबजासिम जा हायो आं एसे देखायसिगोन आरो सोलाबाबो जानो हानाय लोगोफोर नोंनि मा दंबा मा ब्लेकसे सेस नांजोब्बाय कालार माखाया खुगा मानो नांदो सन मोखां मानो नांदो tak gilid na sinta kan dar mana kan ada dah kan dulu lanjut ada ini dong deh ada lah naris apa kaca rumah beda Sani ke sana bukan nih siapa kara deh kemudian happy birthday to you happy birthday to you happy birthday to you dear cousin may God bless you itu Sasya ada anda order Fuzina dauda Fuzi babu na pui dauda ada yang begitu ada deh kan ada oh deha kapse sana ha wow deha ada deh kan ada deh Fuzin dah order ini masih order Fuzin dah order deh mampar lu gini oh dia dah wow dia dah wow dia nak buat ada kau lihat pun bisa nggak ada naik ya dia mau sama apa ada orang lari kau lihat yuk ketemu saja apa dong sekarang anda thằng bisa masuk itu mana nih adik mana लोगोफोर नै बेखिनिखौल' देखायनाय जादों आरोना साहा लोंनाय ओंखाम जानायखौबो देखायनो हायासै मानसिफोराबो एसे दंसाबोमोन नालाय भिडिअखौ लाजोबनो हायासै आरोना आंथ' सोलाबखायाखैयानो बिमानै मोनासै एसे लादों आं साहा राननायावनो बेयावनो मानसिखौ सामलायनायावनो एसे उसुबिदा जादों आरोना लोगोफोर आं दा बे फट'खौनो होनाय जाबाय आरो आं जि फैसा गगा मोनबायहाय लोगोफोर थानोनो हासुखवाखै दिनैसिमहालागै आं गगा मोनगासिनो आरोना माथोआबो सोलायलांबाय लोगोफोर आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर बाय बाय